खुलुमबाय आं सिबि रानी ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि एसबि बड' निउज चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो थगायसुला पाकिस्ताना सिजफायारनि नेम सिफायनायनि जाहोनाव बर्डाराव डिउटि मावनाय BSF अफिसार सासेनि जिउ खहा आरो BSF अफिसार सासेनि जिउ खहा जानायजों लोगोसे सास्निया जोखोम जानो गोनां जादों जम्मु एन्ड काश्मीरनि सीमायाव फायरिं खालामनायजों थैनो गोनां जादों बिथाङा RS-पुरा सेक्टराव गावहरनायजों BSF अफिसारनि जिउ खहा जानायजों लोगोसे सास्निया जोखोम जानो गोनां जादों साब इन्सपेक्टर मोहम्मद इम्तिहाज बिथाङा भारत आरो पाकिस्ताननि गेजेराव जानाय दावहायाव सिगाङाव थानानै गावनि हानजाखौ दैदेनबाय थादोंमोन नाथाय बिथाङा दा मुंख्लं जाबाय हादरनि थाखाय बावसोमनाय आरो जिउ बावनायखौ सेलुट खालामदों BSF निफ्राय आरो बिथांखौ BSF नि जम्मु फ्रन्टियार हेडक्वार्टाराव दिनै मान होनानै बिदाय होगोन मख'नो गोनांदि इन्डिया आरो पाकिस्ताननि गेजेराव 2000 नि बांसिन किल'मिटार सिमाखौ BSF-आ बेङो मैयानि सानाव रायजोनि दाब दाब जायगायाव गिख्रंथाव बारहुंखा बारनायखौ नुनो मोननाय जादों गुवाहाटीनि GS र'डआवबो गोबां बारहुंखा बारनायनि गोहोमखौ नुनो मोननाय जादों गेदेर गेदेर दंफां लाइफांफोरा गारि मटरनि सायाव बायसिनदों आरो माखासे जायगाफ्राव न' बांनि सायाव बायसिननायखौ नुनो मोननाय जादों अखा हानायजोंबो दान्दिसे समनि थाखाय दैबानानि महर जानायखौ नुनो मोनदों माखासे जायगायाव क'क्राझारनि गसाइगावनि बाजुगाव ओनसोलावबो गिख्रंथाव बारहुंखानि गोहोमखौ नुनो मोननाय जादों सिमब्रे सिमब्रा बारहुंखा बारनायजों गेदेर गेदेर दंफां लाइफांफोरा गुबुनायनि अनगायैबो मोब्लिब खुन्थियाबो गुबुदों आरो माखासे जायगाफ्राव दंफां लाइफाङा मोब्लिब थाराव बायसिननायनि जाहोनाव मोब्लिब थारबो जदों जायनि जाहोनाव गोलाव समसिम मोब्लिब गैयै जादों आरो लामा सामायाव दंफां लाइफां बायसिननायनि जाहोनावबो गोलाव सम लामाया बन्द जानानै थानो गोनां जादों उनाव JCBआ फैनानै बोस्रांनायनि हाबाखौ मावफैदों बेनि अनगायैबो सारअन्थाइ गावनायजों सासे सुबुंनिबो जिउ खहा जादों बिजनियाव सासे सुबुङा मोसौ लायनो थांनायाव जिउ खोमानो गोनां जादों चिरां जिल्ला बिजनि सेनं माज्राबारिनि सुरमान आलिया फोथाराव मोसौ लायनो थांनाय समावनो सारअन्थाइ गावनायजों जिउ खोमानो गोनां जादों बिथाङा 55 बोसोर बैसोनिमोन थगायसुला पाकिस्ताना सिजफायारनि नेम सिफायनानै भारतनि सायाव गाग्लोबदों पाकिस्ताननि डाइरेक्टर जेनेरेल अफ मिलिटारि अपारेशन आरो भारतनि डाइरेक्टर जेनेरेल अफ मिलिटारि अपारेशन जयै सिजफायारनि थाखाय गोलाव सम सावरायनाय जादोंमोन आरो सिजफायार खालामनायनि थांखि लादोंमोन हा आरो गोजौजों गाग्लोबनायखौ गासैखौबो मैया मोनाबिलि 5 रिंगानिफ्राय बन्द खालामनाय जागोन होननानै थांखि लादोंमोन जायनाखि सीमायाव फारनैथिंजायबो गोबां खहा जादों बेखौ नोजोर होनानै मोन्नैबो हादरा सिजफायार खालामनो थांखि लादोंमोन नाथाय थगायसुला पाकिस्ताना सिजफायारनि नेमखौ सिफायदों आरो सिजफायार जानायनि 4 घन्टा जास्लाबियावनो सिजफायारनि नेमखौ सिफायनानै पाकिस्ताना सिरियै भारतखौ गाग्लोबदों LOCनि साखाथियाव थानाय ओनसोलफोर गुजरातनि कुच पान्जाब राजस्थान श्रीनगर आरो माखासे जायगाफोराव ड्रनजों गाग्लोबदों पाकिस्ताना बेनि अनगायैबो गुलि बारुदनिबो सोदोब खोनानो मोननाय जादों होननानै मिथिहोदों जाथाय जानाय लोगो लोगोनो LOCनि खाथि खाला थानाय ओनसोलफोराव ब्लेक आउटबो खालामनानै होनाय जादों जेरै आम्बाला उदामपुर आनन्तनाग बलत्रा बारमार बरनाला भुज चन्डीगढ़ कुच आरो माखासे जायगाफोराव ब्लेक आउट खालामनाय जादों थगायसुला पाकिस्ताना सिजफायारनि नेम सिफायनायखौ लानानै गोख्रोङै सोंखारिदों भारतनिफ्राय सिजफायारनि नेम सिफायनानै गाग्लोबनायखौ दावहा हिसाबै लानाय जागोन आरो भारतआ बिनि फिननायखौ होगोन होननानै फोरमायथिदों भारतनिफ्राय आरो पाकिस्तान सरकाराबो सिजफायारनि नेम सिफायनायनि सायाव जाहाथे सांग्रां जायो आरो राहा लायो बेनि थाखायबो बिथोन होदों भारतनिफ्राय भारत आरो पाकिस्ताननि दावहा नांनायाव गोनां जायोब्ला 10,000 बर' लाइमोनफोरखौ दैथायहरगोन बे खोथाखौ बुंथिदों एबसुनि गाहाय दिपेन बर'आ जायनाखि बे समाव भारत आरो पाकिस्ताननि गेजेराव दावहा जागासिनो दं बे समाव दिपेन बर'नि बेफ्रुसार बिबुंथि 10,000 बर' लाइमोनफोरखौ दावहायाव दैथायहरनो बुंथिदों दिपेन बर'आ बिथाङा बुंथिदों दि हादरनि थाखाय प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि आरो नखर मन्त्रि अमित शाहनि जि दैदेननाय बेयाव जों भारतारि हिसाबै जेब्लाबो सेनाजों दंफायो आरो प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि आरो नखर मन्त्रिजों दंफायो होननानै बुंथियो बिथाङा हादरनि थाखाय जुदि सरासनस्रा सुबुंफोरखौ थिसनोब्ला एबसु आरो बर' रायजो राजाया मोनसे थांखि लागोन हादर रैखाथिनि थाखाय 10,000 बर' लाइमोनफोरखौ दैथायहरगोन जुदि भारत आरो पाकिस्ताननि गेजेराव दावहा नांनायाव गोनां जायोब्ला होननानै बुंथियो दिपेन बर'आ दावहायाव थांनायनि सिगां जेरैबायदि सिभिल डिफेन्सफोरखौ मक ड्रिल खालामहोनाय जादों ट्रेनिं होनाय जादों बेबायदि ट्रेनिं होयोब्ला उननि समाव जोंखौ लेंहरोब्ला जों जेब्लाबो राजि होननानै बुंथियो दिपेन बर'आ चिरां जिल्ला पुलिसनि गेदेर जाफुंसारनाय बिजनियाव
सिखाव खलान हमनो हादों। मैदेर हाथाय हमनो हानायजों लोगोसे गुबुन गुबुन जिब जुनारनि हाथायफोरबो हमनो हादों आरो बे दायाव 4 सिखाव खलानखौ हमनो हादों। चिरां जिल्ला पुलिसा आमगुरि थाना पुलिसनि मददाव मैदेर हाथायजों लोगोसे सिखाराव बाहायग्रा हाथियारफोरखौबो हमनो हादों। हमजानाय 4 फलानफोरनि मुङा फारियै जतेन नार्जारि 39 बोसोर बैसोनि, प्रसेन नार्जारि 36 बोसोर बैसोनि, फैलाव बसुमतारि 38 बोसोर बैसोनि आरो रायदाव महिलारि 32 बोसोर बैसोनि। भारत आरो पाकिस्ताननि गेजेराव जानाय दावहाखौ नोजोर होनानै आसाम सरकारा माखासे सांग्रांथि फोसावदों, जेरै गासै सेमिनार, वर्कशप, कनफारेन्स जेराव रां खरसा जायो आरो प्रग्राम दङ बेफोरखौ बन्द खालामथ'नो थाखाय खावलायदों। मन्त्रि आरो आसाम सरकारनि अफिसारफोरा जाहाथे रावबो बायजो हादराव बा गुबुन जायगायाव दावबायहैया बेनि थाखायबो खावलायदों। बेखेवनाय हाबाफारि, हारिमुआरि फांसन, जायखिजाया रंजानाय बेफोरखौ बन्द खालामथ'नो थाखायबो खावलायदों। सुबुंफोरनि थाखाय बा रायजो राजानि थाखाय मिथिहोनाया गोनांथार नङाब्ला जायखिजाया साफायनानै फोसावनाय, एडभार्टाइज होनाय, भिडिअ कन्टेन्ट बानायनायफोरनिफ्राय गोजानाव थानो थाखायबो खावलायदों। आसाम सरकारनि मावथिफोरा जुदि छुट्टियाव दंब्ला बिथांमोनखौ लेंहरफिननो हागौ आरो 24 घन्टानि गेजेराव बिथांमोनहा डिउटियाव फैफिननानै रिपर्ट होनो नांगोन। खालि गोर्बोआव गोनां आइजोफोर जायफोर छुट्टियाव दङ आरो देहा फाहामथायनि थाखाय छुट्टि लानायफोरनि थाखायल' बेयो जानाय नङा। बेनि अनगायैबो जिल्ला प्रशासन आरो हेड अफ डिपार्टमेन्टफोरा मबाइल नाम्बार, इमेल आरो गासै स्टाफनि थंखौ आपडेट लाखिनो नांगोन। हस्पिटाल आरो हेल्थ इनस्टिट्युटफोरावबो थै दानहोग्राफोरनि रेजिस्ट्रिखौ आपडेट लाखिनो नांगोन। हस्पिटालाव पेट्रल, डिजेल आरो मुलिफोरखौ एभेलेबेल लाखिनो नांगोन। डिफेन्सआव मावनाय नखरफोरखौ मदद होनाय जागोन। गोनांथि जायोब्लानो बिथांमोननि नखरखौ मदद होनाय जागोन होननानै फोरमायथिदों आसाम सरकारनिफ्राय। बेनि अनगायैबो माखासे थांखिफोर फोसावदों आसाम सरकारनिफ्राय। जाबाय थानाय भारत आरो पाकिस्ताननि दावहायाव भारतखौ पाकिस्ताना गोबां खहा खालामनो हादों होननानै पाकिस्ताननिफ्राय नंखाय फोसावदों। बेखौ लानानै इण्डियान एयार फर्सनि उइं कमान्डार व्योमिका सिंह बिथाङा ब्रिफिं होदों। बिथाङा फोरमायथिदों दि पाकिस्ताननिफ्राय गोबां नंखायै फोसावदों, जेरै भारतनि एयारबेसफोरखौ फोजोबस्रांनो हादों होननानै नंखाय फोसावदों। सुरात, सिरसा आरो माखासे ओनसोलफोराव थानाय एयारबेसफोरखौ फोजोबस्रांनो हादों होननानै पाकिस्ताना नंखाय खौरां फोसावदों। नाथाय जेबो बेबायदि खालामनो हायाखै होननानै फोरमानजों लोगोसे सावगारिखौ दिन्थिदों भारतनिफ्राय। बेनि अनगायैबो गेदेर गेदेर फसंथान, पावार सिस्टेम आरो साइबार सिस्टेमखौ थेर बेथेर खालामनो हादों होननानै पाकिस्ताननिफ्राय नंखाय फोसावदों होननानै फोरमायथियो। बेनि अनगायैबो भारतनि रासियानिफ्राय लाबोनाय S-400 एयार डिफेन्स सिस्टेमखौबो पाकिस्तानी JF-17 जों खहा खालामनो हादों होननानै फोसावदों, जाय नंखाय होननानै फोरमायथियो इण्डियान एयार फर्सनि उइं कमान्डार व्योमिका सिंह बिथाङा। रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। गोलोम बोथोरनि अफार लानानै फैदों चिरां जिल्ला काजलगावआव थानाय MMH अट' श'रुमा। अफारफोरा जाहैबाय जायखिजाया साखा खबनै मटर साइकेल बा स्कुटि बायोबा बेसेन नाङालासे सिलिं फेन गंसे मोननो हागोन। बेनि अनगायैबो गोजाम मटर साइकेल नङाबा स्कुटिखौ सोलायनानै गोदान मटर साइकेल बा स्कुटिबो मोननो हागोन। जायखिजाया मटर साइकेल आरो स्कुटि बायोब्ला बेसेन नाङालासे गंनै हेलमेट मोननो हागोन। SP160 मडेलनि मटर साइकेल बायोब्ला 32 इन्सि LED टिभिबो मोननो हागोन। बेनि अनगायैबो एक्टिवा 110 आरो डिअ 110 मडेलखौ बायोब्ला 3000 केशबेक मोननो हागोन नोंथांमोनहा। गोरलैयैनो फाइनान्सआव मटर साइकेल नङाब्ला स्कुटिखौ मोननो हागोन आरो ल' डाउन पेमेन्ट होनानैनो जायखिजाया मटर साइकेल बा स्कुटिखौ नोंथांमोनहा बायनो हागोन। थाबैनो नोंथांमोनहा बे खाबुखौ लानो हागोन। गोलोम बोथोरनि थाखाय काजलगावनि MMH अट' श'रुमा फोसावनाय बे अफारा 5 मेनिफ्राय जागायबाय आरो 5 जुनसिम थागोन। मोजाङै मिथिबावनो थाखाय 8720957824 बे जानबुं नाम्बाराव खौरां लानो हागोन। गोजोन्थों। दिनैनि भिडिअ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।